खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिपि पार्टिया बिटिसिनि बायहेरायाव बिसायख'थि गेलेया। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। थांनाय सानखालि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया माखासे बाथ्राफोरखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनायखौ नुनो मोन्दों। जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो दं। बेबादि समावनो बिटिसिनि मोनफ्रोमबो दोलोआनो गोख्रोङै साखाफारा जादों। बेबादिनो बिटिसि खुंथायाव थानाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंदों दि फैगौ 25 फेब्रुवारि खालारनिफ्राय बिपिएफ पार्टिनि मोनसे रेलि जागोन। थामहिनबा बै समनिफ्रायनो रेलि खालामनायखौ जागायगोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंदों। आरो फैबाय थानाय समाव थाबैनो हानि पाट्टाखौ होनाय जागोन एबा हानि पाट्टाखौ बयबो मोनगोन। राकेश ब्रह्मखौ सिनायो नामा होननानै सोंनायाव हाग्रामा महिलारिया बुंदों, राकेशखौ आं सिनाया। बिटिसिनि बेकार लाइमोनफोरनो 100 कोटी रां पेकेज फोसावनायनि सायाव थामहिनबा 2 लाख रां होनो आखायाव लानायनि सायाव रिन्जय बर' बिथाङा माखासे बाथ्राफोर बुंथिदों। जेराव बिथाङा 2 लाख रां मोननो थाखाय मा क्राइटेरियानि गोनांथि जागोन बेनि बागै बिथाङा थांनाय सानखालि गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला थारैनो बिथाङा बुंदों 28 बोसोर बैसोनिफ्राय बिथाङा एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। आरो बिथाङा एप्लाइ खालामनायाव मा गोनांथि जागोन एबा मा क्राइटेरियानि गोनांथि जाबावगोन बिथाङा बेनि बागै गुवारै फोरमायथिदों। नोंथांमोना खोनासंनो हागोन रिन्जय बर' बिथाङा मा फोरमायथिदों। गोबां इयुथ्सफ्रानो आंनाव मेसेज हरगासिनो दङ, माने जोंनि इयुथ्सफोरनि 100 crore स्किमनि 2 लाख थाखाखौ बोरै मोननो हागोन, मा क्राइटेरिया नांगौ बेखौ लानानै सोंहरगासिनो दङ। आङो नोंथांमोननो फोरमायदों जे नोंथांमोना नेक्स्ट टाइम मोननो थाखाय बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा क्राइटेरिया नांगौ आं खोन्थानोसै। बे जाहैबाय जेनेरेल इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौ जोङो मेन्डेटरि खालामाखै। जायखिजाया क्वालिफिकेसन थाब्लानो एप्लाइ खालामनो हागोन, खिन्थु स्किल सार्टिफिकेटआ बिराद मेन्डेटरि। जोङो बेखौ प्रिफारेन्स होनानै 2 लाख थाखाखौ होनाय जागोन। नोंथांमोना जायखिजाया स्किल ट्रेनिं थानाय सार्टिफिकेट, एग्रिकालचारनि, हर्टिकालचारनि बा जायफोर लेडिसफोर दङ बिउटिशियान सार्टिफिकेट बा ट्रेनिं थानाय बेबायदि सार्टिफिकेट थाब्लानो जागोन। काटिं, निटिं, एमब्रयडारि, ट्रेड लाइसेन्स, कम्पिउटार माने ट्रेनिं लानाय सार्टिफिकेट बा जायखिजाया माने गभर्नमेन्ट इनस्टिट्युटफोरनिफ्राय स्किल डेभेलपमेन्टनि सार्टिफिकेट, ट्रेनिं सार्टिफिकेट थाब्लानो 2 लाख थाखानि माबाखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। आरो बावहाय मोनसे एज लिमिट दङ, बे जाहैबाय 28 निफ्राय 45 सिम। जोङो नेक्स्ट टाइम एज लिमिटखौ एसे माने खमायनानै लानो हायो नामा, जोङो बेखौ चिफ सारजों रायज्लायनानै जोङो बेखौ रिभिउ खालामफिनगोन, थिग खालामफिनगोन। आरो जोङो जेब्ला 2 लाख थाखाखौ फर्मखौ रानगोन, आङो फेसबुकनि गेजेरजों नोंथांमोननो बयनोबो आङो मोनथिहोगोन। नोंथांमोना पार्टि अफिसाव थांनानै नेक्स्ट टाइम माने आफ्टार इलेक्सन फर्मफोरखौ कालेक्ट खालामनो हागोन। आरो फैबाय थानाय समाव 15,000 जन इयुथ्सफ्रा माने बे 2 लाख थाखाखौ माने मोननो हागोन। आङो नोंथांमोननो बयखौबो फोरमायबाय इलेक्सन जोबनायनि उनावनो जोङो बे माने सेकेन्ड टाइम जितु 2 लाख जोंनि आनएमप्लयड इयुथ्सफोरनो होनाय जोङो बे हाबाफारिखौ जागायगोन। थेंक इउ। सोलोंथाइ फोजोबखांनायनि उनाव गोबां लाइमोनफोरा साख्रिनि उन खारफायो। बेनि गेजेरावनो गोबां सुबुंफोरा साख्रिखौ मोननो गोब्राब जायो आरो खायफाया साख्रिखौ मोनो। आरो माखासे सुबुंफोरा सोरखारि साख्रि नागिरनायावनो गोबां समखौ ओरैनो थांहोयो। खायफाया एसेल' रां लानानै गुबुन रायजोआव खामानि मावनो थाङो आरो बायदि रोखोमनि खस्थ' गोनां खामानि मावनानै रां आरजियो। नाथाय सासे लाइमोन बिथाङा सरकारि साख्रिखौ नेबाय थायालासे एबा सरकारि साख्रिखौ गोसो होआलासेनो गावनि हायाव एबा गावनि भारा लानाय हायावनो मोजाङै आबाद मावनो हादों, जेराव बिथाङा बोसोरफ्रोमबो खामायनायनि अनगायैबो गुबुनफोरनि खाबु सोरजिनो हादों। बे बाथ्राखौ धेमाजि जिल्लानि जनाइनि सासे लाइमोना फोरमान खालामदों। गोजौ थाखोनि बेसर आबाद मावनायजों लोगोसेनो गुबुन रोखोमनि मैगं थाइगंनि आबाद मावनानै लाइमोना गावनो गाव गावनि सायाव सोनारनो हानाय जादों। बोसोरफ्रोमबो गोबां लाख रां खामायनायजों लोगोसे गावनि नखरनि सुबुंफोरनि थाखाय खामायनायनि लामाबो बेखेवनानै होदों। लाइमोननि सेंग्रानि मुंखौ जनाइनि 1 नंनि
तिलिसर पाइ होनना सिनायथि मोनदों, जाय जनायनि मुरकं सेलेक गामिनि। बिथाङा बेसरनि आबादजों लोगोसे गोबां मैगं-थाइगं, गोबां फिथाइ-सामथाइ, बेसरनि रोखोमफोरखौबो गायनानै पाइआ गावनो गाव सोनारनायनि लामाखौ दिन्थिदों। गरगारि दैमानि रुगुङाव 2 नं ताराजन फिल्ड्सआव तिलिसर पाइआ गावनि आबाद मावनायनि गेजेरजों सासे आदर्श आबादारि जानायनि सिमांखौ जाफुंहोगासिनो थादों। बाक्सा जिल्लायाव बाथाबारि रेन्जनि सिङाव थानाय दावबायारि थावनि मानास चौकीयाव दुथां सुबुंफ्रा अर लागायनानै गिखांनाय आरो मोनसे गिनाय सोमजिहोदों। मैया फुंनि समाव बे अरा मानास चौकी आरो खाथि खालानि ओनसोलफोराव गोसारनानै गुवार जायगाखौ गोहोम खोख्लैदों, जेराव गोबां दुंहाव समाव अर सावनानै होनायाव माखासे गोबांथार बिफां-लाइफांफोरा खामजोबदों। हाग्रा बिफाननि मावथिफोरा गोबां नाजादोंमोन, नाथाय अरखौ खोमोरनो एबा सामलायनो हायाखैमोन। बेराफारसेथिं अर खोमोरग्रा हान्जानि जवानफोरखौ थाबैनो लेंहरनायनि जाउनाव बिथांमोना जाथि-थिलियाव फैनानै अरखौ खोमोरनो हायो। बाथाबारि रेन्जनि सिङाव थानाय बाक्सा जिल्लानि मोनसे मुंदांखा दावबायारि थावनि मानास चौकीयाव दुथां सुबुंफोरा अर लागायनानै होदों होनना मिथि मोनदों। फुंनि समावनो चौकीनि सिङाव सोरबा अर सावनायनि जाहोनाव मोनसे गुवार ओनसोलाव अर खामनाय जाथाया ओनसोलावनो गोसारदों। गोबां नाजानायनि उनावबो हाग्रा बिफाननि मावथिफोरा अरखौ दबथायनो हायाखैमोन। उनाव अर खोमोरग्रा हान्जाया फैनायनि उनावसो अरखौ दबथायनो हायो। UPPLनि दैदेनगिरि MCLA राकेश ब्रह्मनि हेंथायै अजद गोनां खौरां फोसावनायखौ लानानै तामुलपुराव FIR होदों। परिबर्तन लाइभ खौरां बिजोंनि हेंथायै तामुलपुर जिल्ला पुलिस थानायाव FIR थिसनदों तामुलपुर जिल्ला माइनरिटि सेल UPPL हान्जाया। थांनाय माखासे सान सिगाङाव UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि एबा मुसलपुर बियाबनि MCLA राकेश ब्रह्मनि हेंथायै मानहानि आरो सोंखारिजाथाव भिडिअ खौरां फोसावनायनि दायाव डिजिटेल खौरां पर्टेल प्रतिबिम्ब लाइभनि हेंथायै मैया तामुलपुर जिल्ला थानायाव FIR होनाय जादों। UPPL तामुलपुर जिल्ला लाइमोन गांखंनि आफादगिरि उत्पल तालुकदार आरो गाहाय नेहाथारि बिजय चन्द्र बर'जों लोगोसे प्रदीप कलिताया होनाय FIR नि बायदिब्ला प्रतिबिम्ब लाइभ निउज पर्टेला 15 फेब्रुवारि खालि मोनसे भिडिअ फोसावदोंमोन, जेराव राकेश ब्रह्मखौ बायदि रोखोमनि लाजिनांथाव सोदोब बाहायनानै बिबुंथि होनाय जादोंमोन। FIR आव दाबि खालामनाय जादोंदि राकेश ब्रह्मआ बिजनीआव बिसायख'थि फोसावदिंनाय रेलियाव बाहागो लानाय समाव मुस्लिम हारिनि सोद्रोमाफोरजों हारियारि गोरोबलायनायनि नेरसोन महरै होनाय माननि टपिखौ खर'आव गानदोंमोन। नाथाय निउज पर्टेलआ गासै जाथायखौ जोबोद गाज्रि आरो गाज्रि आखुजों दिन्थिनानै बिथांनि समाजारि मान सन्मानखौ गाज्रि खालामनो नाजादोंमोन, जायनि थाखाय तामुलपुर पुलिस थानायाव प्रतिबिम्ब लाइभनि हेंथायै FIR खौ थिसनो। मंगलदै टाउननि बन्दिया ओनसोलाव बुधबारखालिनि सानजौफु समाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जालाङो। बे लामा जाब्रबथायाव सासे गथ'आ जायगायावनो अबथिरा जिउ गोमायो। बे जाथाया गासै ओनसोलावनो दुखुनि साया खोख्लैदों। खौरां मोननाय बायदिब्ला गावनि न'नि मोखाङाव लामा बारबाय थानाय समावनो गथ'सा आब्दुल तलिबा इ-रिक्साजों सौग्रावो आरो लोगो लोगोनो जायगायावनो जिउ गोमायो। बे गथ'आ ओनसोलनि थागिबि नबीर आलीनि फिसाज्ला होननानै मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथायनि उनाव जाथायथिलियाव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन, नाथाय जाब्रबथायनि खौरांखौ मोननानै पुलिस बिफाना लोगो लोगो थासारिखौ सामलायफैयो। बेनि उनाव थैनाय गथ'नि गोथै सहखौ बोखाङो आरो पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय मंगलदै सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। फारसेथिं मंगलदै पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। बे समाव रायजोनि लाख लाख अरुनदय मुलाम्फा मोनगिरि आइजोफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां। बयबो नेनानै थानाय अरुनदयनि 8,000 रांखौ माब्ला मोनगोन? बेखौ लानानै गोबां आइजोफोरा जानो हागौ हालाय-हाफाय जानानै दं, जेराव माब्ला रांखौ मोनगोन। रायजोनि गिबि मन्थ्रिया खोथा होनाय बायदियै बोहैथि दाननि 20 फेब्रुवारि खालाराव बयनिबो बेंक एकाउन्टआव 8,000 रांखौ सोनानै होगोननि बाथ्रा बुंथिदोंमोन थांनाय दान सिगां। नाथाय बे रांखौ मोननाय नंलिया आरो 8,000 रांनि सोलाय बे खेबाव 9,000 रां मोनगोन होननानै फोसावनानै होफिनबाय रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ओरैबायदि फोरमायदों दि 20 फेब्रुवारि खालाराव होनो गोनां रांखौ रावनोबो होनाय जानाय नंलिया, नाथाय बेनि सोलाय फैगौ 10 मार्च खालाराव गासैबो अरुनदयनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि बेंक एकाउन्टआव 8,000 होनो गोनांनि जायगायाव 9,000 रांखौ होनाय जासिगोन होनना फिन रोखा खालामनानै होबाय आसामनि गिबि मन्थ्रिया। BTC आव दासान्दि सम सम दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोनबोबाय थादों।
बिटिसिआव थांनाय माखासे दान सिगां क'क्राझारनि कारिगावआव जानाय बर'खौ बुथारनायनि उनाव बर' आरो सावथालनि गेजेराव जानाय जेराव गिख्रंथाव थासारि सोमजिदोंमोन। न' सावनाय बर' सुबुंफोर आरो माखासे आदिबासि एबा सावथाल हारिनि सुबुंफोरा रिलिफ केम्पआव थानो गोनां जानाय मोनसे थासारि फैदोंमोन, जेराव गाग्लोबनो नागिरनाय जाथायफोरा जाबोदोंमोन। बेनि उनाव गोबां ससियेल मिडियानि गेजेरजोंबो बर' आदिबासि सावथाल हारिनि गेजेराव गोबां दावराव-दावसि बाथ्रा दान्थेलायनाय कमेन्ट होनाय जाथायफोरखौ नुनो मोन्दोंमोन। फिन आरोबाव सोमजिदों गिख्रंथाव जाथाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि बाथौ मन्दिराव बाङालि बिहारि हारिनि सुबुंफोरनि दादागिरि खालामनाय, बुफाय-बुसि खालामनाय जाथाय जादों। जाथाया सोमजिदोंमोन जेब्ला बिहारि सुबुंफोरा सेरफांगुरिनि बाथौ मन्दिराव गावसोरनि माखासे जाहोनखौ लानानै मिटिं खालामफैदोंमोन आरो बेनि दसे समनि उनावनो टेबोल सियार बायदि बुफाय-बुसि खालामनानै थासारिखौ सोमजिहोयो दुंहाव बेंगलि बिहारि सुबुंफोरा। बेराफारसेथिं बे जाथायखौ नोजोर बोनानै क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि बाजाराव थानाय बाथौ थानसालिनि मिथिं जिरायसालि नब्लाङाव बेंगलि आरो बिहारिफोरा मेल जिरायनानै मेल मिथिं जिरायसालि न'नि सियार डेस्क बायदिफोरखौ बुफाय-बुसि खालामनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे फिनजाथाय होदों अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि गाहाय लिंथुमगिरि गणेश दैमारि बिथाङा। दिनै मिसिं हारिनि आबादनि सायाव बिथा खालामनाय फोरबो आलि-आइ-लिगांखौ फालिनाय जादों। मिसिंआ आसामनि नैथि देरसिन हारिसा। आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव दिनै गावसोरनि दोरोङारि गुमब्राग मोसानाय आरो आइनि ताम देंखोनि सोदोबजों रिंखांहोदों। बोसोरफ्रोमबोनि बायदिनो बे खेबावबो फागुन दाननि गिबि बुधबारखालि बे फोरबोखौ फालिनाय जायो। आबाद फोनाय आलि-आइ-लिगांखौ मोनसे समाव बाने केबांगे मुङैबो मिथिजायोमोन। 1952 मायथाइनिफ्रायनो मिसिंफोरा फागुननि गिबि बुधबाराव आलि-आइ-लिगांखौ फालिबोगासिनो दं। मिसिं रावाव आलिनि ओंथिया जादों बेगरफोर, आइनि ओंथिया फिथाइ आरो लिगांनि ओंथिया दै जगायनायनि जागायजेननाय। बेनिखायनो आलि-आइ-लिगांनि ओंथिया थारैनो आबाद फोनायनि गिबि साननि ओंथि होयो। बेनि सिगां आलि-आइ-लिगां फोरबोखौ सानबासिम फालिनाय जायोमोन। दोरोंनि बायदियै आबादखौ गिबि सानाव फोनाय जायो होनना सुलुङाव फोरमायदों। हादोरसायाव आयेन बेरेखा फेग्रा मुवाफोरनि हेंथायै पुलिस बिफाना गावसोरनि गोख्रोङै नायबिजिरनाय हाबाफारिखौ रायजोनि दाब दाब जायगायाव सोलिहोबाय थादों। बेबादि समावनो आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसादनि अपारेशन खालामनायाव मानकाचार जिल्लानि दुथां ड्राग्स माफियाखौ हमनाय जादों। हमजानाय ड्राग्स माफियाखौ जाकिर मिया होननानै सिनायथिनाय जादों। सानथामनि सिगां मानकाचार बांलादेश सीमायाव 5.5 मिलियन रांनि ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स जगायग्रा सुबुंखौ हमनाय जादोंमोन। 183 बेटेलियन BSF आरो पुलिसा ड्राग्सखौ जब्द खालामनानै अबिउ थामहिनबा अबु सामा आरो एकमुल हकखौ हमनो हादोंमोन। बे जाथायनि सायाव नायबिजिरनायनि उनाव गुबै दायनिगिरि जाकिर मियाखौ थांनाय हरनि समाव ड्राग्सनि दायनिगिरि महरै बेखौ हमो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जाकिर मियाया ड्राग्सखौ बांलादेशआव सिखाव फालांगि खालामनो थाखाय सानैसो दैथायहरोमोन होनना सुलुङाव फोरमायदों। मंगलबारखालि जौसिन बिजिरसालिया अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि पेमा खांडुनि नखरनि सोद्रोमानि गंसे कम्पानि पाब्लिक वर्क कन्ट्रेक्ट होनायनि सायाव CBIनि नायबिजिरनायखौ दाबि खालामनाय आर'जलाइनि सायाव गावनि थिरांथाखौ थि खालामना होदों। बिजिरगिरि बिक्रमनाथ आरो सन्दीप मेहतानि बेन्चआ बे केसनि दोलोनि जानानै थानाय उकिलफोरखौ 2 सप्तानि गेजेराव लिरनाय बाथ्रा दान्थेलायनायखौ गथायनो बिथोन होदों। हियारिंनि समाव रिजन फेडारेशन आरो भलन्टियार अरुणाचल सेनानि जानानै उकिल प्रशान्त भूषणआ अरुणाचल प्रदेश हादोरसा सोरखारजों बावैसो सिगां होनाय एफिडेभिटखौ लानानै मुंख'दों, जेराव भूषणआ बुङो दि गिबि मन्त्रिनि नखरनि सोद्रोमानि गंसे कम्पानिनो गोबां थिकादारफोर होनाय जादों। बिथाङा बे आयदानि सायाव हादोरसा पुलिसआ मोजाङै नायबिजिरनो होनाय नङा होनना गोख्रों रावजों CBIनि नायबिजिरनायखौ दाबि खालामो। आम्बाला स्पेशल टास्क फोर्स थामहिनबा STFआ समबारखालि जम्मु काश्मीरनि रणबीर सिंहपुरा जुवेनाइल हमनिफ्राय खारखोमानाय सानै पाकिस्तानी नोगोरारिखौ खादों। सानैबो आम्बाला केन्टनमेन्ट रेलवे स्टेशननि लांगोनायाव हमजायो। नाथाय बिसोरनि भारतारि लोगो, जायखौ मास्टारमाइन्ड होननानै मिथिनाय जायोमोन, दासिमबो बियो खारखोमानानै दं। हमजानाय पाकिस्तानी नोगोरारिफोरखौ पान्जाब पाकिस्ताननि मुजफ्फरगढ़नि थागिबि 20 बोसोर बैसोनि मोहम्मद सुनावाल्ला आरो पान्जाब पाकिस्ताननि ननकाना साहिबनि थागिबि 21 बोसोर बैसोनि एहसार आनवार होनना सिनायथिनाय जादों। हमजानायनि सोमोन्दै होननानै STFनि SP बिरकान्त भूषणआ बुङो दि
सनावाल्ला आरो आनवारजों लोगोसे साथाम केदिफोरा आरेस्टपुरा जुवेनाइल हमनिफ्राय खारखोमादोंमोन। अम्बाला एसटि एबा सानै खारखोमानानै थानाय पाकिस्ताननि नोगोरारिखौ अम्बाला रेलवे स्टेशननि लांगोनानिफ्राय हमनो हाफिनो आरो जम्मु काश्मीर पुलिसनि आखायाव गथायनानै होयो। मोहम्मद सनावाल्ला आयेन बेरेखायै सिमा बारनायनि दायाव 2021 मायथाइनिफ्रायनो जोबथेसालियाव दंमोन। फारसेथिं एहसान आनवाराबो 2020 मायथाइनिफ्रायनो जोबथेसालियाव दंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।